आं सासे मोजां जाफंबाय सासे सिंगार मेथाइ खनगिरि ब्रादार अखिल ना अखिल मा लिरलायो हा अखिल दैमारि जा बिथांखौ नोंथांमोना सिनायखायो मुंदांखा सिंगार दायो जोंनि बर्तमान जाखांफुनाय सासे सिंगार बिथाङा गुबुन गुबुन जायगाफोराव मेथाइ खनबाय आरो बिथांखौ आङो लोगो मोन्दों जोंनि उदालगुरि डायमन्ड स्कुलाव माने बिगुल आर्ट एस'सिएशननि बानजायनायाव माने मोनसे डान्स कम्पिटिसन जादों बिथाङा बेयाव फैनाय आरो मेथाइबो खनबाय आरो बिथांखौ लोगो मोन्दों आङो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों ब्रादारा बेसेबां फरायनायो हा क्लास 9आव फरायनाय बिथाङा गामिया धेकियाजुलि न' हा धेकियाजुलि हांख्राइपुरनि आरो बिथाङा स' एसे हायो बिथांखौ सापर्ट खालामदो बिथांनि मेथाइफोरखौ नोंथांमोना खोनासंबाय थादों लोगोसे नै जोंहा सिस्टार रिजिया आंनि लोगो सिस्टार रिजियानि फिसाज्ला मा नाम मोनहा हा गाहामसा क्लास हाइके न' हा नोंहा क्लास 9 न' बिदि आरो न' आरो नै बिनिनो सासे ब्रादार नै बिथिं मा नाम मोनहा हा मोगथांसा नै जोंहा ब्रादार रितुल रिजियानि फिसाज्ला दै आंनि लोगो बिथांमोना आरो बिथांमोननिनो फिसाज्ला गाहामसा न' गाहामसा बेसेबां क्लास नाबो 7 नामा एखेन्दा मोगथांसा आरो नै बिहासो गाहामसा ना हायनानै मासा मोनदों ब्रादार मोजां मोनदों न' दा बिदिनो बेसे हायो खनबाय थादो आरो जौगालांबाय थाथोंसै इसोरा नोंनो बोर होथोंसै न' स' थेंक इउ दे ब्रादार दे थेंक इउ दे